जाथि अमा राजाया बाहेरायाव दङ आरो अमा राजानि खाथियाव हाजो हुजो मिनिहैनाङा गुमै गुमै होनैबाय थानाङा। आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया होमबा नोंहा? माब्रै फोथायनो हा? माब्रै फोथायनो? फोथायनाय फोथायिखौथ' बाद हो। नों अमा राजाजों रायलायनोबो मोना आरो अमा राजानि खाथियाव थांनोबो मोना। बेवहायनो फावगालिनि रुमावनो हाबनानै थाबाय था। जागोन दे। मानसिजों रायलायनायालाय माथो जाखो दे? बे आब' हाफाङा बांद्राय खालामथारो। अरे नारजि आरो हाफां, बे समाव आङो एमएलए मन्थ्रि जानानै गैयाब्रा। आं अमा राजा हिसाबैसो फैदों, नोंसोरनि फुराना लोगो हिसाबै। आं खुनु पलिटिकेलनि एजेन्डा लानानै रायलायनो फैयाखैब्रा, साहासो लोंनो फैदोंब्रा, साहा। पलिटिकेलनि मानसिफोरा न'फोराव माबा मोनसे खौरां लानो फैबाबो पलिटिकेलनिसो सानलायलांनो गोनां जायोलै अमा राजा। जोंना बर'फोरा दासान्दि पलिटिकेलनिल'सो खोथा रायलायथ'यो। जेरावबो पलिटिकेलनिल', नों सोरनि पार्टी बै सोरनि पार्टी बिदिल' सोलिगासिनो। अबयसे नोंसोरबायदि बिजनेसमेन मानसिफोरखौ आरो ना, कन्ट्रेक्टर गिदिर गिदिर मानसिफोरखौ सानफ्लांखायोब्रा सोर पार्टीखौ हेफाजाब होदों सोर पार्टीखौ हेफाजाब होआखै होननानै। जियानो हक नोंसा बिमायानो सासे पलिटिकेल लिडारबालाय नोंसोरखौबो लाफाखागोन ना। दां बिदियाव जेबो गैयालै, सोरबा पलिटिकेलनि खोथा रायलायबा एरायखायोसो आं। आच्छा बारु थाइबानि लारु, हाफां गोथाव साहा फुदुंनानै लाना फैदोब्रा। फुदुंनो होगासिनो दंखायो आं फावगारिखौ। आच्छा थांलाय माबा मोनसे गोथाव एवनानै लाबोलाय। बेखौबो फावगालियानो मावजोबखागोन। जोंहा नारजि बुदांजों आंजों रायलायनोब्रा मोजां गाज्रि। आंनि सिगाङावनो रायलाय। हिनजावफोरनि सिगाङाव गासैबो खोथाखौ रायलाय जायाना। बेनिखायनोथ' रायलाय, मा रायलायनो नागिरदों? मानो होनोब्ला नोंसोर आं गैयाबा बायदिसिना रायलायखुमागोन ना दसेनो। नायलाय मा एसे दाउट खालामोब्रा नोंलाय हाफां? देब्रा माबा मोनसे गोथाव संनानै लानानै फै। हाफां थांलाय दैखौनो लानानै फैलाय। आं गैया माबा मोनसे रायखुमाथारसिगोन आरो नोंसोर। मा एसेब्रा बे हाफाङालाय? आच्छा मा खोथामोन? खोथा माने दासान्दि बिराद बेस्थ'थारलै आङो। बेस्थ'नि गेजेरावनो एसे बेरायनो गोसो जादोंमोन, बेनिखायनो नोंखौ लोगो लानो फैदों आं बेरायनो। खामानिखौ गारनानैलाय बोरै बेरायनांगौ जाखोब्रा? नोंनावल' खामानि दं नामाब्रा? आंनावबो खामानि दं। आरो मानसिनि जिउआवलाय जेब्लाबो बेरायनायानो जाबाय थाखागोन। बेखौ साननानै जोङो खामानियावल' मुखुब जाबाय थानाय नङाना। माला मा जागोन मा फात्ता, गाबोननो थैगोन समफोरनो सेवहांगार जागोन मा फात्ता। बेनिखायनो दिल्लीयाव थांनोसैथ', दिल्लीयाव। हरखाबनो मा प्लानिं बानायोब्रा नोंलाय? दिल्लीयाव थांनो हायालै आं। होमबालाय गुवाहाटियावनो थुदो, गुवाहाटियाव। आं गासैखौबो एरेन्ज खालामजोब्बाय, खालि नोंखौल' नांगौ आंनो। आंखौलाय मानोब्रा? आंना फिसालाय एसे दाउट खालामोलै आंखौ। नोंजों थांबा जेबो साननाय नङा, बेनिखायनो नों थौफादो। बाखि खरस आं होजोबगोन ना। नायनोसै दे, नायनोसै माने गाबोननो थुदो, गाबोननो। बेसे खामानि मावबाय थानांगौ जाखोब्रा? गथ' गथाय देरबाय, जोंहाबो मोनसे लाइफ दङ ना। माला इन्जय खालामबावगोन जोंलाय? हिनजावनो गाननाय जोमनाय, गथ' गथायनो स्कुलाव थांनाय फिस होनाय, खामानि मावनाय, न'खर संसार सलायबाय थानाय, बिदिजोंल' जायाब्रा। बेनिखायनो गाबोन थांनोसै गुवाहाटियाव। अबयसे गुवाहाटियाव आंनाबो खामानि मोनसे दंखायो। जागोन दे। हुइनाबोद लान्जाय टेम्पार्ड पाउड। होमबालाय गाबोन फुंनि 11टायाव ओंखारदो। जागोन दे। हे आफा बोराइ बाथौ, दिनै आं न'निफ्राय बेसेबांबा गोजानाव थांनो ओंखारबाय। आंनि आइ आफा आरो आंनि फंबायखौ दिनै नोंनि सेराव गथायनानै गालांनोसै आं। जेब्लाबो बिसोरखौ मोजाङै जोथोनै लाखि, अरायबो खैफोदफोरनिफ्राय गोजानाव दोन। आरो आं जा मावनो लानाय खामानि, बे खामानि मावनायाव जेब्लाबो आंखौ थुलुंगा आरो हेफाजाब होबाय था। जय आफा बोराइ बाथौ। बिदिब्ला आं थांनोसै। दे फिसा, जापानाव थांनानै मोजाङै मोजां गिदिंनानै फैफिनबानो जाबाय दे। बिसोरनि बोरा आंनाव जेब्लाबो थाबाय थागोन। हरल' आइ आरो आफाखौ मोजाङै नायबानो जाबाय दे। जागोन दे। जोंलारि आइ, जानाय लोंनायफोरखौ मोजाङै थाल लाबाय थादो। मालाय जायगाफोरनि जानायफोराबा माबायदि जायोथाय? गुबुन हादोरावलाय गावनि जायगा बायदिलाय बहाथो जानो? अब्लाबो सिन्था खालामनाङा दे, जानाय लोंनायखौ आं थाल लागोन। नोंल' आफाखौ मोजाङै जोथोन लाबानो जाबाय। आरो आफा, नोंबो बांद्राय जौ लोंबाय थानाङा दे। जेबो नङा दे, जों मोजाङैनो थागोन दे फिसा। नोंल' मोजाङै फरायनानै फैबानो जाबाय। नोंफानि सायाव हगारजोब, नोंल' मोजाङै सिन्था गैयालासिनो आराम फरायहैबानो जाबाय। जोंलारि आइ, जागोन दे। आं नोंसोरखौ सानफ्रामबो कल खालामबाय थागोन। मोजां गाज्रि सानफ्रामबो नोंसोरनो आङो आपडेट हरबाय थागोन। दे होमबालाय स्टेशनसिम दोनहैनोसै आं। नाङा दे, आं बिदाय लानो बायो। नोंसोर मिथिखायोना आं बिदाय लानो जोबोद बायो होननानै, बेनिखायनो आं हारसिं थांगोन। आं सानदोंमोन नोंखौ गुवाहाटिसिम दोनहैनो होननानै। आरो जों नोंखौ गुवाहाटिसिम दोनहैगौमोन ना। जेबो नङा दे, न'आवनो जोबोद खामानि दं, मानोथो आंखौ दोनहैलायनांगौ जाखो? नोंसोर आंखौ गुवाहाटिसिम दोनहैगोन, ओमफ्राय आंखौ नोंसोरनो न'सिम फैफिनगोन। आंहा दुखु मोनगोन ना नोंसोरखौ बिदि हगार हरनो, बेनिखायनो न'आवनो था नोंसोर। नोंसोरखौ ट्रेन स्टेशनसिमबो लांफानो गोसो गैया। आं हारसिंनो हाखाजोबखायो थांनो। अब्लाबो आरो गोजान जायगायाव थांफेरा जायगायाव हारसिंनो थांनाय एसे साननो गोनांबो दङ ना।
मानो गिनांगौ जाखो? गुगोल मेप दंखायो आरो आं गासैखौबो रिसार्च खालामजोबखाबाय। माबा मोनसे प्रब्लेम जायोबा आं थांगोन इनस्टिट्यूटआव खबर लाहरबानो बिसोर आंखौ खौरां लाफैखागोन। बेनिखायनो नोंसोर सिन्था खालामनाङा, आं थांनोसै दे। आइ जोंलारि, सामफ्रामबो खौरां हरनो दाबाव दे। आयै, एफा मोजां समावबो मानो गाबनांगौ जाखो? गाबनाङा आयै, आं बहाबा थांनो नागिरनायाव गाबनानै खोन्थाब्ला आं माथो लोरबांसो जागोन। बेयो दुखुनि मोदै नङा आरो गावनि फिसाया एसेबां गोजानाव थांनो नागिरदों, बेबो मालाबाबो गोजानाव थांफेरि मानसिया। बेनिखायनो बोरैबाबा मोनो जि जाबाबो गावनि फिसाखौ मेगननि आनज्रायनानै थायोब्ला गोसोखौ बोरैबा मोनो बिमा माहारिया। जेबो मोननाङाना, जोंलारिया बेसेबां स्ट्रं नोंसोर मिन्थिया आरो। गाबलु गाबलानि थाखायनो आं नोंसोरखौ गुवाहाटीसिम लांफाया होननानै बुंनाया। आंखौ गाबनानै बिदाय होनाङा दे। जागोन दे। दे फिसा, मोजाङै थांदो। दे जोंलारियाय, दा गारिफोरा खारगलाय लांगोनसो। आइ आरो आफा खुलुमबाय। दे जोंलारि फिसा, मोजाङैनो थांदो। आं दं, नोंनि नोम्फा सन्थलाया दं। जागोन दे आफा, ओमफ्राय आं थांखांनायनि उनाव गाबनाङा। जागोन दे। बाय बाय आब' जोंलारि। बाय बाय। बाय बाय, मोजाङै था। उनथिंजाय नाहरफिननोबो हाला। बिसोरनि मोखांखौ गारनानै थांनाया बेसेबां गोरलै नङा। अब्लाबो थांखिखौ होसोनायावथ' जोङो न'निफ्रायबो गोजानाव थानांगौ जायो। बाय बाय। रावबो गाबलु गाबला खालामनाङा। गुवाहाटी एयारपर्ट मोनहैबानो कल खालामगोन। दे जागोन दे। आयै, आंनि फिसा हिन्जाव। आब'आ गाबनो होआखैमोन ना? अब्लाबो गाबनो ओंखारदोंहाय। गोसोखौ हमथानानैसो दोनथारदों आं। जेबो नङा, गाबनाङा। जोंलारिया जोंनि गाबनायखौ नुबा गावआबो लोरबां जालांगोन। हारसिं मानसिसो थांनाय। गाबबाय थानाङालै आयै। सामसि, गाबनांला दे। आं दखानाव थांनोसै दे। जागोन दे, आं दिनै दखानावनो थाङा। दे होमबालाय। आंबो दुब्लियाव थांनानै फैग्रोनि र', दखानाव थांनायनि सिगां। आंबो स्कुलाव थांनोसै आयै। दे फिसा, हस्टेलाव गाबोन दोनहैगोन आं। जागोन दे। जोंलारियाय, जेरावखि थाहैया मानो मोजाङैल' था। नोंनि बिमाया जेब्लाबो नोंनि थाखाय आरज गाबगोन। जोंलारि, मोजाङै मोजां थांदो दे जापानाव। जागोन दे, आरो नोंसोरबो हायोबा मालाबा फैबानो जाबाय। जोंलाय जापान? जापानखौथ' गोजाननि बाथ्रा, शिलंखौनो नुहैयाखै, गुवाहाटीखौनो नुहैयाखै आंथ'। बोरै जापान नुनांगौ जाखो आंलाय? जेबो नङा दे, मालाबाथ' जागोन। सानसेबाबो नोंसोरखौ जापानाव लांगोन। नाङा, एफा गोजानाव थाङाहाय। आं एर'प्लेनबा गाखोनो हागोन हायाथाय? मानो हाया जानो हागोन। होमबालाय नों थांनोसैबा मोजाङै थांदो दे। आंखौ खबर लाबाय थाबानो जाबाय दे। जागोन दे, जोंहानि न'आव फैनानै आइ आफामोनखौ मालाबा खबर लाफैबानो जाबाय। जागोन दे। ओमफ्राय फावगालियालाय? फावगालिया कलेजावसो थांदों खोमा। आंथ' फावगालिजों रायलायनो लाजिनानैनो मोखांखौनो खिन्थिनो हाया हाया जादों। नोङो फावगालिखौ लोगो मोनबा होनबानो जाबाय जोंलारिया नोंनिसिम निमाहा बिदों होननानै दे। जागोन दे। दे होमबालाय आं थांनोसै। दे मोजाङै थांदो जापानाव। बेनि उनावहाय जोंहा उनाव गुवाहाटीयावनो बेरायगोन दे। जागोन दे, गुवाहाटीयाव बेरायगोन। नों नङाबा आंखौ गुवाहाटीयाव लांखायाबो रावबो। जागोन दे, आं जापानाव थांनानै फैयोब्ला नोंजों गुवाहाटीयाव बेरायगोन। बानलु बेदां? आयो बाला, सोरबासो? आच्छा दुलुर, नों गुवाहाटीखौ नुवाखै होनदों नामा? औ आइ, माथो बुंनो, गुवाहाटीयावनो थांफेराखै आङो। बै तिनिआलि सकखौनो बारफेराखै आङो, डिस्ट्रिक्टखौनो बारफेराखै। होमबालाय गारियाव गाखोफैदो। आंलाय मानो गारियाव गाखोनांगौ जाखो? आं गाखोआ। आं नोंजों दिनै जेरावबो थांफायाहाय। नों गुवाहाटी नुवाखै नालाय नोंखौ गुवाहाटीयावसो लांफानो नागिरदों दा। गारियाव गाखोफै। आरो फावगालि, नों मा गसंनानै थाबाय थाखो? मा? खोमाया बेंगि जाबाय नामा? सानैखौबो गारियाव गाखो होननानै बुंदों। आं थाङा मा? मानि थाखाय? दाखालि आं गारियाव थिखिनायखौनो दाबो लाजियो आं। माब्रै गारियाव गाखोफानांगौ आंलाय बेजोंलाय? बानलु बेदां, आंहा ट्रेन दंखायो, बेनिखायनो नों टेनसन लानाङा। मानि ट्रेन? बे ट्रेनजों सानसे जार्नि खालामनानै थांसै नामा नोङो? नोंनियाथ' फ्लाइटआथ' हरावसो। बेनिखायनो मोजाङै मोजां बुंदों, गारियाव गाखोफै। आंजों बुद्रु जानो गोसो गैयाबा। आं हले थाङाहाय मा? आं थाङा बेजों गाखोफानो गियो आं गारि। आंबो थाङा बेजों। आङो गले गले बुंबाय थाया, गारियाव गाखोनोबा गाखोफै। मा बादावलायनाय? ओमफ्राय बानलु
मानो थाङा नों गावनि लोगोखौनो बिदाय होआ नामा बियो जापानाव थांनो नागिरदों नोङो बेखौ दोनहैनो हाया मानि लोगो नोंलाय बानलु बेदां मानो बिदि बुंदों बिनि थांनो हानाय हायैखौबो नायनांगोन ना मानो हाया आं दा लानानै फैफिनगोन ना बेखौथ' जायाना आं होमबाबो आं थाङाहाय जोंलारि नों थांफादो दे आंहा जेबो प्रब्लेम गैया जोंलारि आंजों हारसिं थांफाबाबो थ' जोंलारि गारियाव गाखो बानलु बेदां मा खालामदों नोङो हर आंनि बेगा गारियाव गाखोआबा बे बेगखौबो मोनबावा दुलुर नोंबो आंहाबो दंबावनो खोन्थानांगोन ना आं दहायनो खोन्थाहरखाबाय गाखोफै माबार सानैबो आं बानलु बेदांखौ गियोलै आरो दाखालिनिखौबो लाजिसोदों आं गारियाव खिफिनायखौ दुलुर बानलु बेदाङाथ' अख्रा खालामखाबाय आं बेजों थांफानांसिगोन नोंबो हायोबा थौफादो आरो गुवाहाटिखौ नायनानै फैदो गिलु बालुनो फैनायावथ' आं हारसिंसो जागोन बानलु बेदांजों आं गियोहाय गिनाङा फै बानलु बेदांखौलाय मानो गिनांगौ जाखो खुगायासो एसे बोरैबा बेना खुगाखौनोथ' गियो आं बेनिखौ जि जात जातखा मानसियानो दुलुर थौदो आंखौ दोननानै फैदो दे होमबालाय मा जालायखो दुलुर नोंहालाय ए उलाय जेबो जायाखैहाय बानलु बेदां नों आंखौ गुवाहाटिसिम दोनहैलायनो नागिरदों नोंसिनि न'खरनि मानसिफोरा आंनि न'खरनि मानसिफोरानो आंखौ गुवाहाटियाव थिनहरदों मोनसे खामानिनि थाखाय बेनिखायनो बारा सानबाय थानाङा गुवाहाटिसिम दोनहैदों बेखौनो रंजा नाथाय आंथ' नोंखौ दोनहैनो खोन्थायाखैना होमबालाय दाबो गारिनिफ्राय ओंखारनानै थाबाय थाबाय थांबानो जाबाय गुवाहाटिसिम जाबाय नोंसोर सानैया नांलायनाङाहाय आंहा बोरैबा मोनो बिदि नांलायबा जायखिजाया जापाननि सोमोन्दै खोन्था दे जोंलारि नोंथ' जापाननि खोथा मिन्थियोना माबायदि जापाननि मानसिफोरा जोंनि भारत हादरखौ मा होननानै सानो जापान आरो भारतनि गेजेराव फारागथिया होननानै बुङोब्ला जापाननि मानसिफोराबो गावसोरनि कालचारखौ फल' खालामो दासिमबो आरो जोंनि भारत हादरनिफोराबो नाथाय मोनसे खोथा मिन्थिनानै मोनदों जापाननि मानसिफोरा जोंनि भारत हादरनि मानसिफोरखौ एसे लोरबां सानो होननानै माने जोङो लेखा फरा बिजाबफोराव दालाय हादरनि गुबुन गुबुन हादरनि सोमोन्दै मिथिनानै मोना होमबा फरायनानै थिग बिदिनो भारत हादरनि सोमोन्दैबो जापानावबो फोरोंनाय जायो बिराद मोजां थुलुंगा होननानै फोरोङो होमबाथ' जोंनि भारत हादरनि सोमोन्दै बुंनाय मथेब्ला भारत हादरनि सोमोन्दै जापानाव थगायनाय लोरबांथि बेखौसो होननानै खोन्थादोंनो मानो होननानै बुङोब्ला जोंनि भारत हादरखौ ब्रिटिशफोरा 200 बोसोर सासन खालामदोंमोन आरो बै समाव गोबां जांख्रिथायबो जादोंमोन जेब्ला जोंनि भारत हादरनि मानसिफोरानो गावजों गाव सुथुर जालायनानै जाय दाबि खालामदोंमोन लिडारफोरखौ बिसोरनो फोथायखेबस' खालामनानै ब्रिटिशफोरनो गथायनानै होदोंमोन जायनि थाखाय बिसोरो साजा मोनदोंमोन फासिनि जोबथेसालियाव गोबां इनाय अनागार खालामजादों बेफोरनि मुङाव जोंनि भगत सिंआबो गोग्लैयो आरो बेफोरबायदिनो मुगलफोराबो फैबायना मुगलखौथ' मिथिखायो बिसोरबो फैनानै सासन खालामफैलायबाय जोंनि भारतखौ अब्ला बिसोरनि आन्दाराव थानानै गोबां मानसिफोरा जोंनि भारत हादरनि मानसिफोरखौनो दानथारदोंमोन बुथारदोंमोन मुगलफोरजों लोगो जानानै आरो ब्रिटिशफोरजोंबो लोगो जानानैथ' गोबां मानसिफोरानो गावनि मानसिखौनो गावथारदोंमोन जेब्ला माखासे खोथा कमप्रमाइसनि थाखाय खोथायाव फैयो अब्ला गावनि बिनानाव बिब'फोरखौ मुगलफोरनो हाबा होनांदोंमोन आरो इंराजफोरनि आखायाव गावबा गावनि बिसि फिसाखौ हगारनानै होनो गोनां जादोंमोन चन्द्रशेखर आजादखौबो सोर फोथायखेबस' खालामदोंमोन ब्रिटिशफोरा खालामाखैमोन जोंनि भारत हादरनि मानसिफोरानो खालामदोंमोन आरो राजा इरागदावनि सोमोन्दैबो जोंबो बेखौनो मिन्थिनानै मोनो जे बेखौबो फोथायखेबस' खालामनायाबो जोंनि बर' हारिनि मानसियानो दङमोन होननानै दाथ' आङो टटेल इन्डियानि खोथाखौनो लानानै बुंदों नङा होमबा बेनिखायनो जापान हादरनि मानसिफोरा जोंनि भारत हादरनि मानसिफोरखौ गोख्रों जुनुन गोनां होननानै साना आरो जोङो मोनथियो जापान हादरनि मानसिफोरा माबायदि गावनि हादरखौ लानानै बेसेबां गोख्रों बेसेबां माबायदि बेखौ जोंनि भारत हादराल' नङा बुहुमनि गासैबो हादरानो जापान हादरनि सोमोन्दै मिथियो बेखौनो दुखु मोनदों जे जापान हादराव गथ' गथायफोरनो स्कुलफोराव जोंनि भारत हादरनि सोमोन्दै बेखिनिखौल' फोरोंदों होननानै नंगौ नामा एबा बुंनो थाङोबा खोथाया बेफोरबायदिनो नोंहा जोबोद नलेज दं मारोहाय ओमफ्राय बेफोरबायदि खोथा खोनानानै मोजां मोनबाय जोंलारि होमबालाय आंनो मानो थेंक इउ बावाखै नोंथ' फैयामोन ना आंजों फैनायखायसो नों बेफोरबायदि जारिमिनखौ खोनालायबाय थेंक इउ बानलु उन्दुनोसो ओंखारबाय आं उन्दुनो ओंखारबायबा उन्दुथ'दो दे मा एसे दावराव उन्दुयो बेलाय मानसिखि लोगो उन्दुयो ओमफ्राय उन्दुलाङो मालाय खायसे मानसिफोरा मेगन मिसिबानो उन्दुग्राबो दं लाखि होमबालाय खायसे मानसिफोरा थाब उन्दुनो हायो नोंनि उन्दुनायालाय माबायदिथो होमबालाय आंलाय
खामानि मावनानै मेङोबा थाब उन्दुयो खामानि मावाबा एसे गोबाव जायो अब्लाबो बिसनायाव गाखोनाय लोगो लोगो उन्दुलाङा आच्छा बानलु नोंहा गुवाहाटियाव मा खामानि दं दङ माबा मोनसे नों आंखौ दोननोल' फैयाखैथ' जानोबो हागौ माथो गिदिर बाथ्रा नों मानो एफा खस्थ' खालामनांगौ जाखो दे बानलु आंनि गोसो नोंखौलाय माथो बुंनो हाबावनो आरो आंलाय जायखिजाया थेंक इउ बानलु नोंनि बे थेंकिउखौ आं खोनासंनो बायो होननानै बुंबायना नोंनि थेंकिउखौ लानानै आं मा खालामनो आसार खालामगोन ना जाजागोन जोंलारि नोंखौ उन्दुबा जेसेबां मोजां नुयो दिनैसो नुफेरबाय आं बानलु बेदाङा मिनिदों बानलु बेदां नों मिनिदों दुलुर सिरिथा जोंलारिया उन्दुदों हायोबा नोंबो उन्दु जागोन दे बानलु बेदा मिनिलायदोंमोन दा सोर होनबा आंखौ फोथायगोन आंखौ फाग्लिसो होनगोन बानलु बेदा मिनिदों होननानै खोन्थाबा